जतनो सारिक जरानी हामबाय सिनी जत कबरक चैनल सिनी मीडिया रंगनो तिनी सिंगरव आनी सरकारी ऑफिस नि चेम्बर न कैसा प्रेस मीट माखलाइया नरक जतनो सेमानो सिनी मीडिया बाय ताकुक सं खनांखा सिनी कबरक साल संजागो नियाखैबा फिल ब्रुइसिसनि 47 years त्रिपुरा हापां बाय गसिजाक मानि कबरक पचिनि लैंग्वेज न अ सालनो जों खातुं खाजनि बिसिंतै सिनि TTADC बिसि ब्रुम ब्रुम ख्लाइमानि आहायनो जों खानाबो जों ख्लाइनाय पुइलाव चिनि सामुंबुतांनाय थिक याखलि एकाडेमी नि गानानि सिमी आरन सिमी जों कैसा हिमबतक रेसामुं मुसुमुं चिनि स्टूडेंट्स रक गार्जियंस रक ऑफिसर्स रक न जतनो तुइनाय कैसा हिमबतक हिमलाइनाय हिमबतक हिमैनाय आरन सिमी हिमै दुकमाली हाती तै ख्लाइनाय खुमपुय चिनि स्कूल गाना तै खाइसों नवाय एकेंगो हल फाइनाय सिनी आ हिमबतक पाइनाय अर अकक साथै क्लायो जे उ जे हिमबतक पाइमानि परे अर जों गोबांमा चिनि चीफ गेस्ट ऑफ ऑनर ताइ चिनि ऑफिसर्स रगो कक बरक सालनो तुयै चिनि गोबांमा जे जों बिसि ब्रुम ब्रुम खाइ फाइमानि बा कक बरक जों तिनि 47 बोसोरनि परे जों बुसुक जरति कक बरक मानमानि परे जों कक बरक डेभलपमेंट खा कक बरक चिनि मानि ककनो जों बुसुक जरतै चिनि हास्ते हापां इया खाइबा बारथा कतर इया खाइबा चिनि हायुं कतर चिनि कक थाइनो जों बुसुक जरति डेभलप खाइमान खा आबरनो तैनाय जों चिनि नग्राय रंनि बुखुक्तै बुंनो खुक्तै जों खालायनाय आबनि बिसिंगबो चिनि गोबांमा चिनि स्ट्राइ रंनो विशेषकै स्टूडेंट्स रंनो निनि क्विज प्रतियोगिता अंखा खेला दुला अंखा आबरनो जों खाना बरम या फरमान बिसिंतै जों प्राइज बो रिजांनाय आमा हाइकेनो खानानि चिनि कक बरमनि साल जों खाना पालायनाय आबुं बागै नंनि बिसिंतै अ गाना गिनिनि चिनि खाजनि ताखुक्तै बुखुक संनो खानानि फुंनि 7:30 7:30 मिनिट जत्तनो चिनि तमो स्टूडेंट हिंदी चिनि जारा गार्जियंस रक जारा चिनि कक मानि कक न हामजांनाय रनो जों बाय बाक्सा खाना अ हिमबतको हिम पाइना बागै नंनि बिसिंतै आं कबगो एज ए एम एडुकेशन एंड कक बरक डिपार्टमेंट